दिनैनि बे जोंनि सान्थिफोरनि बे गेवलां फोथाराव जोंनि ट्राइबेलफोरनि मोनसे एवेयारनेस प्रग्राम जिहेथु जोंनि एट्रसिटिस एक्टनि एगेन्स्टआव दा मोनसे बेयाव हाबाफारि लानाय जादों जोंनि मानगोनां अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि दैदेननायाव दा बेयावहाय गोबां आफादफोर दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो गोबां जोंनि बे ओनसोलनि मेलेमजिबि गावबुरा बिथांमोना बाहागो लादों दा बेयावहाय बे जोंनि माखासे ट्राइबेलफोरनि जि मोन्थाय ट्राइबेलफोरनि जोंहा जि अधिकार बे अधिकारखौ दिनै जोंनि साफ्रोमबो जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा जोंनि बर' राभा मिसिं कार्बि बेसेबां जोंनि आसामाव ट्राइबेलफोर दं दा बे राइट्सखौ मिथिहोनो थाखाय मानगोनां जोंनि गुवाहाटी हाइकर्टनि एडभकेट राजि देउरि बिथाङा दिनै बेयाव बाहागो हिसाबै चिफ गेस्ट हिसाबै नुजाफैदों आरो बेयावहाय जोंनि जे मोनसे ट्राइबेल्सफोरनि जे मोनसे राइट्स जे मोनसे एट्रसिटिसनि एगेन्स्टआव ट्राइबेलफोरखौ डिफ्राइब खालायनानै ट्राइबेलफोरखौ एक्सप्लयटेसन नाख्रेबनाय नासयनाय गादबनाय बिनिफ्राय उदां जानो थाखाय जोंनि मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों मोनसे एवेयारनेस प्रग्राम लाफैनाय जादों आरो बे हाबाफारिया जोबोद मेहेरगोनां जादों दा जोंनि बे आसामनि जिथु ट्राइबेलफोरनि समस्या बे ट्राइबेलफोरनि समस्याया ओरैबायदि मोनसे नेग्लिजेन्सआव दङ जिहेतु जोंनि भारत सरकारा मोनसे स्पेशल ट्राइबेलफोरनो मोनसे माने राइट्स मोनसे होदों जितु एट्रसिटिस एक्ट 1989 नि गेजेरजोंहाय दा बेयावहाय जोंनि गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसाम बिथांमोना बे ट्राइबेलफोरनो मोनसे एवेयारनेस प्रग्राम लानांगौमोन जिहेतु मोनसे गभर्नमेन्ट स्पन्सर प्रग्राम जोंनि माखासे डिपुटि कमिशनार जोंनि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस जोंनि माने गिदिर गिदिर अफिसार्सफोरनि थ्रुयै बे गभर्नमेन्टनि मोनसे एवेयारनेस जानांगौमोन नाथाय दिनै बिथांमोना बेफोरखौ जेबो इन्टारेस्ट लायाखै गोबां बोसोर जाबाय दा गतिके बे जिनिसखौ जोंनि मानगोनां गुवाहाटी हाइकर्टनि राजि देउरि जाय ससियेल एक्टिभिस्ट ट्राइबेलफोरनि थाखाय जि मावबाय थादों बिथांमोना जोंनि अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन BoNSU गोबांबार जों कलाबरेसन खालायनानै बे हाबाफारिखौ मावबाय थादों जितु थांनायाव फार्स्ट टाइम जों एडिशनेल डिपुटि कमिशनार अफ क'क्राझार बिथांमोनखौ लानानै जों कमार्स कलेजाव बे प्रग्रामखौ फार्स्ट टाइम जों बानायदों बे मोनसे जोंनि ट्राइबेलफोरनि राइट्सनि थाखाय जों माबायदि अधिकार मोननांगौ जिहेतु जोंहा दिनै जोंनि आसामनि जे अफिसार्सफोर जाय बिथांमोना आयेनखौ आखायाव लायो जेरै जोंनि पुलिसफोर एडमिनिस्ट्रेसन बिथांमोना जे माबा मोनसे ट्राइबेलफोरनि जि मोनसे खहा जायोब्ला जे साप'ज जोंनि बर' लाइमोनफ्रा गोबाङानो गुबुन हारिजों रेप खालायजानाय गुबुन हारिजों बुथारजायो रेप खालामनानै दा बेयावहाय जिहेतु मोनसे आयेननि बेबस्था मोननांगौ ट्राइबेलफोरनि जि माने राइट्स ट्राइबेल एट्रसिटिसनि जि राइट्स बे राइट्सनि जि इमप्लिमेन्टेसन आयेन बे आयेनखौ बिथांमोना दिनै इमप्लिमेन्ट खालामा जों गोबांबार जोंनि BoNSUनि दैदेनगिरि बिथांमोना सोरबा रेप केस जायोबा सोरबा बुथार जायोब्ला सोरबा फेक एनकाउन्टार नंखाय साजायनानै गावथार जायोब्ला बेयाव जों केस होयोबा ट्राइबेल एट्रसिटिस एक्टखौ बिथांमोना एक्सेप्ट खालामा आरो जों दिनै क्लियारलि मिन्थिनो मोन्दों दे आसामनि किसुमान अफिसियेल्सफ्रा जितु ट्राइबेल एट्रसिटिस एक्टनि सायाव बिथांमोनहा गियान गैया गतिके जोंहा दिनै जे ट्राइबेलफोरा माबा मोनसे सोरबा जाथिजों दिनै बुथार जायोबा मुगै जायोबा गाज्रि नोजोरजों माने फान्दाय जायोब्ला जोंखौ नासय जायोब्ला बिनि सायाव जोंहा ट्राइबेलफ्रा अधिकार दं बे अधिकारखौ दिनै जोङो आयेननि बेबस्थायै आयेननि भाबै जों लानो हायो दिनै जोंहा जोंनि बे ओनसोलाव दि जोंनि थागिबि बर' ट्राइबेलफ्रा जोंनि हायावनो दिनै सरकारजों जोङो होखारजादों जिहेतु जोंहा फरेस्ट डिवेलप्मेन्ट एक्ट नङा होमबा बिनि भाबै जोंहा मोन्थाय दंमोन दा बे जिनिसखौ जोंनि मानसिफ्रा मिन्थियैनि थाखाय जों आयेननि न्याय मोनाखै दा जों गोबां जेनेबा जोंनि बर' लाइमोनफ्रा गोबां फेक एनकाउन्टार ना NDPनि नामाव VLTनि नामाव ना गोबां माने नामावहाय दिनै गावथार जाबाय सोरबा बायदिया नै भुमखा बायदियाव 12 जन 13 जन बर' हिन्जावफ्रा गोदो आसाम पुलिसजों रेप खालामजाबाय दा बैफोरबायदि अयनाय जाय जिनिससे ट्राइबेलनि गेजेराव दिनैबोसिमबो जाबाय थादों जेरै मालाबा जोंनि बर' गथ'फोर उन्दै गथ'फ्रा लांनानै रेप खालायजायो नङा होमबा मालाबा बुथार जायो दा बैफोरबायदि परिबेसा जि जोंनि गेजेराव दासिमबो जाबाय थादों बिनि सायाव जों न्याय दासिमबो मोजां मोननो हायाखै दा गतिके बैफोरबादि ट्राइबेलफोरखौ जोंनि बर' नङा होमबा सोरबा मिसिं राभा दिनै बेखौ नासयबाय थानाय जों माला अधिकार मोनगोन
जेब्लानाखि जों साफ्रोमबो कनसियास जाया साफ्रोमबो जों सांग्रां जाया आयेननि भाबै आरो जाय एट्रसिटिस एक्टनि गेजेरजों सोरबा अफिसार सोरबा मिनिस्टार्स सोरबा माने गिदिर मानसियानो जाथों खिन्थु बे आयेननि भाबै बिथांमोनाबो दायनिगिरि बा आयेननि बेबस्था बादियै दिनै साजा मोननांगौ गतिके बेफोर जिनिसखौ जों पाब्लिकनो दाब दाब जायगायाव एवेयारनेस होनांगौ बे गोनांथि गतिके जोङो दिनै अधिकार ट्राइबेल हिसाबै भारत देशआव डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जों थांनानै थानोब्ला जोंनि मोन्थायखौ जोङो दिनै गोख्रों भाबै मोननोब्ला गतिके बेफोरबायदि गासैबो आयेनखौ जोंनि ट्राइबेल एट्रसिटिस एक्टखौ जों मिन्थिनाया गोबां जोंनि थाखाय गोनांथि दङ दा मोनसे बुस्थुखौ नाय जोङो दिनैनि मेन प्रग्रामनि उद्देश्यआनो जाहैबाय ST SC एट्रसिटि एक्ट लिगेल राइट्सनि सायाव लिगेल राइट्स होनबा मा बुजियो लिगेल माने जोंनि ट्राइबेलफोरनि मोन्थाय A to Z लिगेल राइट्सआ जाहैबाय जानायनिफ्राय एकदम जोबजासे फरायनायनिफ्राय साख्रि लानायनिफ्राय प्रम'सन जानायनिफ्राय फरेस्ट डुवेलार राइट्स एट्रसिटि एक्ट बेखौ मानो नांगौ जोंनि मानसिफ्रा एवार नङा बबेबा गामिफ्राव पुलिस थाङोबा सोरबा गियो मानि थाखाय गियो जों नलेज गैया नलेज इज पावार होनदों जेब्ला नोङो नलेज फैगोन होमब्ला नों गावखौनो गोरा मोनो लिगेलियाव जेरेखम नोङो हमना ला एडभकेटफ्रा बांद्राय गिया नंगौ नङा दानि जुगा सोरबा धमखि होनाय सिखा रुवा दाननाय सिलाइनि जुग गैला जोङो दा लिगेल राइट्स बेफोरखौ जोंसो जुजिनांगौ जायो दा जोंनि एवारनेस खालामनाया बेनो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय दिनै गावबुरा फैदों गावबुराया गामिनि गारजेन दा गावबुराया लिगेल राइट्सनि फारसे मोनथिब्ला बिसोरो गामियाव माबा मोनसे जायोब्ला बिसोरो गामिनि माबाखौ जाय लिगेल जेनेबा पुलिसजों बिसोर रायलायनानै माखासे सल्भ खालामनो हागोन बेनो जोंनि उद्देश्य बेनि अनगायैबो जोंनि बेसेबां लिडार दं माहारियारि आफाद दं जोंनि लिडारफ्रा जोंनि बे लिगेल राइट्सखौ एवार नङा बिनि थाखायनो जोंनि लिडारफ्रा मा जायो एखमबा थांहां फैहां खालामा माने कनफिडेन्स गैयै बायदि जायो थांहां फैहां ओरै थांबा मा जागोन नामा माने गिनाय फैयो आरो जेब्ला जों लिडारफ्रा बे लिगेल राइट्सआव गोख्रों मोजां मोनथिगोन अब्ला गासैबो मोनसे कनफिडेन्स लानानै जोंनि रायजो राजाखौ दैदेनलांनो हागोन बेनो जोंनि उद्देश्य थेंक इउ गोजोन्थों আপোনালোকক পোনপ্ৰথমে মই ধন্যবাদ জনাইছোঁ যথেষ্ট সঁহাৰি পাইছোঁ ভাল লাগছে প্ৰথম মই ক'ব লগা হ'লে ইয়ে মোৰ প্ৰথম যে এনেকুৱা আমাৰ ট্ৰাইবেলবিলাকৰ অধিকাৰ আছে আৰু আমি এনেকুৱা এটা ট্ৰাইবেল জনজাতিৰ মানুহ সেই বস্তুখিনি আমি ইমান দিনলৈকে অপেক্ষা কি বুজি পোৱা নাছিলোঁ আজি সেই ধুনীয়াকৈ স্পষ্ট বুজি পালোঁ যে ট্ৰাইবেলৰ ইমান অধিকাৰ আছে এই অধিকাৰখিনি যাতে লেখত ল'বলগীয়া আৰু ভৱিষ্যতত আমি ট্ৰাইবেল মানুহখিনিয়ে এক হৈ থাকিবৰ কাৰণে মই সজাগ হ'বলৈ আহ্বান জনাইছোঁ চবকে